लोगोफोर खुलुमबाय आंनि दालिमिगायारि चेनेलाव फिन खेबसे बयखौबो गोसो गोरबोजों बरायबाय। दिनै बिटिआर मोननायनि थाखाय बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गहपुरनि धनपुर गामिनि गासिबो रायजो राजा बिथांमोनहा आरनायजों बिबार मालाजों बरायनो नागिरदों। गोबां बोसोरनि उनावसो बिएससि आरो बिटिसि मोननै एकर्ड थांबा बे मोननै एकर्डआव गहपुरखौ गालांदोंमोन। दा बिटिआर एकर्ड 3.1 दफा बायदि दाखालि 26 जानुवारि एबा 26 जानुवारियाव बे सिमा बारायनाय हाबाया जाफुंबाय। बेखायनो जोबोद गोजोननानै सोरखौ बरायनो नागिरदों आरो मानो बरायनो नागिरदों बेखौनो बिथांमोननि खुगाजों खोनासंदो। सोरखौ बरायनो थाखाय बिबार माला आरो आरनाय फोरबो हनै गासिबो लादों बेखौ नोंथांमोनहा नोंथांमोननि गोसोजोंनो फोरमायदो। गिबियावनो खुलुमबाय। जोङो धनपुर गामिनि जानानै गोसो गोरबोजों धनपुर गामिनि जानानै गोसो गोरबोजों दिनै जोङो सारमोनखौ बरायनो नागिरदों। निजोम सारखौहायबो बरायगोन आरो गोबां एबसुनि मावथि सारमोनखौ जोङो बरायनो होननानै दिनै सारमोनखौ हांख्रायहरदों। आङो दिनै महिला आइजो आफादनि धनपुर गामिनि आफादगिरि जानानै आं दिनै बिबार मालाजों बा जों गासैबो आरनाय गांफा गांफाजों जों दिनै बिथांमोनखौ मान बावगोन। सारमोनखौ जोङो जोबोद गोजोननायजोंनो जों माने सारमोनखौहाय मान बावनो होननानै जों गोजोननायखौ फोरमायनो सोदोब गैया। फोरमायनो सोदोब गैया। ओरैबायदि जोङो जोबोद माने गोजोननाय बिराद जोंनि जामारबाय दिनै मोगथां महरा फैलाय बयबो रंजा फैलाय बयबो मोसा फैलाय बयबो रंजा फैलाय बयबो मोसा दिनैनि गोरोबथा सानावला दिनैनि रंजानाय सानावला दिनैनि गोरोबथा सानावला दिनैनि रंजानाय सानावला
जाथ'बाय थ'सिब्लाबो लायथारनोसै आं हाबाब लायथारनोसै आं लायथारनोसै आं हाबाब लायथारनोसै आं बड'लेण्ड मोनहां हां सोरबालाय हां हां आयौ सोरबालाय हां हां सोरबालाय हां हां आयौ सोरबालाय हां हां सोरबालाय हां हां आयौ सोरबालाय हां हां फाखाना मेरला आराम सुनो हागोन ना आंनो लाबोगोन है गैया मोननो थाङा गानु गोबा गोबा उन्दुबायो नोंखौनो साननानै खामानि गोसोखाङो मोननो थाङा गानु गोबा गोबा उन्दुबायो नोंखौनो साननानै गारि खानाय आंनि लावबो जोब्बाय गोसो थोनायाबो बेथा जाबाय गारि खानाय आंनि लावबो जोब्बाय गोसो थोनायाबो बेथा जाबाय माइसि मोजां सिमां मोगथां जानायमोनब्ला गथ' गथाय खांनानै ग्रें ग्रें संसार जालांगौमोन फोरमायना लाब्लाबो हाबाब खावलाया बुंगोनदां बख्रबखौ सिलायबाबो हाबाब रायजोआ बुंगोनदां फोरमायना लाब्लाबो हाबाब खावलाया बुंगोनदां बख्रबखौ सिलायबाबो हाबाब रायजोआ बुंगोनदां मा जाखो बे आंनि खाफाल बुंनो सानब्लाबो बुंनो हाया मा जाखो बे आंनि खाफाल बुंनो सानब्लाबो बुंनो हाया बुंनो सानब्लाबो हाया आंखौनो बुंना बुंनो सानब्लाबो हाया आंखौनो बुंना गारि खानाय आंनि लावबो जोब्बाय बारिखनानि मोगासं आंनि खोथाखौ खोनासं बारिखनानि मोगासं आंनि खोथाखौ खोनासं हां खोनो मोनलायलाङो गोसोखाङोब्ला गोसो गुरलां गुरलां मोनलायलाङो लामा दथानि बाथौखौ सानोब्ला हां खोनो मोनलायलाङो गोसोखाङोब्ला गोसो गुरलां गुरलां मोनलायलाङो लामा दथानि बाथौखौ सानोब्ला बिखा आंनि खाफा गोसोखाङो आं खाफा बिखा आंनि खाफा गोसोखाङो आं खाफा खामानि दामानि मावनायाव गोसो जलिया न'खरनि मानसि रायनायाबो जोंनो थांलिया खामानि दामानि मावनायाव गोसो जलिया न'खरनि मानसि रायनायाबो जोंनो थांलिया गारि खानाय आंनि लावबो जोब्बाय गोसो थोनायाबो बेथा जाबाय गारि खानाय आंनि लावबो जोब्बाय गोसो थोनायाबो बेथा जाबाय